जलदापारा नेसनेल पार्क मोनबाय आरोखि ना। ओमफ्राय दा आरोखि ना लोगोफोर, हाजोनि भिउखौहाय you can see गाइसमोन। आं बेनो होनादों आरोखि ना लोगोफोर, जाबाय आरोखि ना, गिलायलाङोबो आरोखि ना आं लोगोफोर। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौहाय आंनि सिदान मोसाहारि इउटुब चेनेल फिन खेबसेबाव बरायनानै थालायबाय आरोना। ओमफ्राय जों दा ओंखारफिनबाय आरोखि ना नै लोगोफोर, थें थें सिफायजोबनानै। ओमफ्राय जों दा राइडखौ स्टार्ट खालामफिनसैलाय आरोखि ना लोगोफोर, ना मा होनो लोगोफोर? होमबा मैयानियाबो बारा मोजां जायासैमोन, ओमफ्राय दिनै साबसिन बानायनो नाजागोन आरोखि ना आं लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो आरोखि ना लोगोफोर। जोङो ओंखारलांसै होमबा लोगोफोर, गासिनिसिमबो गुड मरनिं आरोखि ना, ना मा होनो लोगोफोर? र' आं बे केमेरा देखायनि लोगोफोर, माखासे लोगोफोरखौ। दिनै मारै फुरा जस ना, बुहुत एक्साइटेड ना? ओमफ्राय नोंना बोरै जाखो बेलाय, मोजां जाबाय ना? मोजां जाबाय। ए मैया बियो आं होन्दोंमोन ना लोगोफोर, फुरा नुलामोन आरोखि ना, बियो दै हाबदोंमोन ना, ना ब्र'? दै हाबदोंमोन ना। ब्र'आ हिन्दीनिसो बानायलै, हिन्दीनि नायनो लुगैबा ब्र'निखौ नायबानो जाबाय आरोखि ना। नानै बर'नि दिदि ब्र' दं, ओमफ्राय ओरै सासे ब्र' दं, ओमफ्राय ओरै ब्र' दं, ओमफ्राय ओरै ब्र' दं, गासिबो ब्लग बानायगासिनो दं आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय जों दा ओंखारलांबाय थानोसै, नोंथांमोना नायलांबाय थादोलाय। स' लोगोफोर, माने बिराद सान्दुं गोसा जाबाय आरोखि ना, दा सालायनो हानाय नङा ओंखारलाङाबा, थाब ओंखारलाङाबा लोगोफोर, बिराद गरम आरोखि ना। दा ओरै नाय, साइकेलाव फुरा खाबथाफिनबाय जों थेंफोरखौहाय। आदा बोरै दिनै? बोरै मोनदों दिनै? मोजाङानो मोनदों। माथो गोलोमजेनखाबाय माथो नोंलाय? गोलोमनायाथ' आंना बे फुरा आंनि फेभरेटखा। फेभरेटखा ना? फुराखा औ। ओमफ्राय फुरा दिनै जसखा ना दिनैनाबो? दिनै बांसिन बानायगोन ना होमबा राइडखौ? ओइ दिनै जाय हाया बेखौ गालांगोन। ओं मानिया ना, आंथ' सिगां सिगां सालायग्रोखायो माथोलाय। नांगौबा सिलिगुरियावनो गालांगोन बेखौ। जायोथ' आरो, नंगौ नंगौ। जोंहा ब्लड थांगोन। दे होमबा ना, दे लोगोफोर, होमबा नायलांबाय थादोलाय आरोखि ना लामानि बेखौ। लोगोसे जों मोनसे दखानावहाय रुटि जानो नागिरदों आरोखि ना। ओमफ्राय जोङो दा नैबेयाव साइकेलफोरखौ दोनजोब्बाय आरोखि ना लोगोफोर, नैबे दखान फिसायाव जानो नागिरदों आरोखि ना लोगोफोर, रुटि जानो नागिरदों। ओमफ्राय दा नै साइकेलखौबो लाइन आप खालामनानै दोनजोब्बाय आरोखि ना लोगोफोर। जोङो दिनै बेसेबां गोजान थांनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर, मैयानि बायदि। ओमफ्राय दा नै ओरै साइकेलखौ दोनदों जों लोगोफोर, ओमफ्राय दसे जों ब्रेकफास्ट जाना खालामना लागोनसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो आरोखि ना। बे दखानावहाय जानोसै आरोखि ना लोगोफोर जोङो रुटि। लोगोफोर, जों दा नै रुटि जाना लागोनसै आरोखि ना। नै माखासे लोगोफ्रा र' नोंना फैथ'वाखै माथोलाय दाबो, जेबो नङा ना, फैगासिनो, फैबाय थागोन ना। नै माखासे लोगोफ्रा जाबायानो, जाबायानो आरोना लोगोफोर। आंबो जानोसै लोगोफोर, आंबो जाना ओंखारलांसै आरोखि ना लोगोफोर। मरनिंनि बेखौनो जाग्रोबाय आरोखि ना, रुटिखौहाय ब्रेकफास्ट। थावनि बुस्थु जाजायाना लोगोफोर, बे उदैनि थाखाय आंना बोरैबाथार प्रब्लेम, माने बेलेगाबो प्रब्लेम जायो आरोखि ना। दे होमबा लोगोफोर, जों जाना लागोरसै एसे। स' लोगोफोर, माने जोङो ब्रेकफास्ट खालामखांनानै ओंखारबाय आरोखि ना। ओइ दिदि र' र' फै। ओमफ्राय लोगोफोर, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजांबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जायो आरोखि ना। ओमफ्राय गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जायो आरोखि ना लोगोफोर। गोदानबा गोदान गोदान साबस्क्राइबार होननानै कमेन्टआव बुंहर आरोखि ना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर, नायलांबाय थाबानो जायो आरोखि ना। ओरैनो सिगांथिं दंहैजोबो आरोखि ना माखासे लोगोफ्रा। आंना नैबे गलागासिनो दंलै, नै मोजां खाना लागोन र' बै एसे दावखोनानै लोगोफोर। ओइ ब्र'। स' लोगोफोर, जों माने सिलिगुरि मोनथारसै लोगोफोर। I think माबाल'सै आरोखि ना, 185 देखायदोंमोन आरोखि ना लोगोफोर बैयावहाय। जानो हागौ दा जों बारबायबो ना, माबा फैथारबायमोन नालाय। ओमफ्राय जोङो लोगोफोर बिदिनो माबा जा माबासै ना, 180फोर दंबावो खोमा लोगोफोर। ओरै नायदो नै हौवा ओरै दं, बरिया ब्र', बरिया बरिया ना, ओइ बरिया ना। ओमफ्राय दा लोगोफोर सासे थाबाय आरोखि ना, दिदि ब्र' थाबोलायबाय आरोखि ना, माने आंनि गुमैया थाबोलायबाय। गोगोम फाग्लालै बियो, गोगोम सिख्लाफोर एदावबोबाय आरोखि ना बियो लामा लामा हारसिं। आंनिबा दा सोंसै आरोखि ना आं लोगोफोर। दिलाय होमबा लोगोफोर, जिरायनायखौ सिखारदोलाय। स' लोगोफोर, बेयावनो दसेखिनि जिरायदोंमोन आरोखि ना जोङो। ओमफ्राय दा ओंखारलांफिनसैलाय। ओरै दङ माखासे लोगोफोर आरोखि ना, माखासे लोगोफोर माने जोंनि लोगोफोर आरोखि ना। नायलायबाय थादो होमबा लामानि भिउखौहाय। एसे सिगांग्रो थांखाथारनांगोन आरोखि ना दिनै। ओइ जाना बाइकआ नै बेनो आरोखि ना लोगोफोर, सालायनांसिगोनलाय। खेनसे गाइस, नायबानो जाबाय आरोखि ना। ओरैजाय आंनि लेफ्ट साइडथिंजाय साहा बागान आरोखि ना। ओमफ्राय सिलिगुरि मोनथारसै लोगोफोर, सिलिगुरि। ओरैजायबो साहा बागान दं आरोखि ना ओरैजाय। दा नै बेयाव फार्स्ट हाबजेनबाय। जा गोलाव आरोखि ना लोगोफोर बे साहा बागाना। गोदोहाय उन्दैयाव फैबा गोरलै गोरलैसोमोन बे माथो, एसे फिसा फिसा। दा नैबेयाव फेक्ट'रिफोर बानायनो नागिरदों लोगोफोर। सिलिगुरि मोनथारसै, बारा गोजान गैला, 100 किल'मिटार ल'सैदां लोगोफोर। जालालै, मेंजोब्बाय लोगोफोर। नै साहा बिलाइ खागासिनो दं लोगोफोरबो ओइयाहाय। नै ओरै नायदो, नै लोगोफोर, बरिया नुखायो आरोखि ना साहा बागानखौहाय। ओरै साथाम दावखोबाय, नैबे सासे, बै सासे, बै सासे। नै मालाय साहा बिलाइ खादों लोगोफोर। नायलांबाय थानाय जायो आरोखि ना लोगोफोर। लामानि बेखौहाय मोजां मोजां भिउ देखायबाय थागोन आं लोगोफोर। हाब, जा गरमलै लोगोफोर। ओरैजायबो साहा बागान। दिनै लोगोफोर खागासिनो दं आरोखि ना फुरा। ओइ ब्र, बेयाव 80 जना थाखायदोंलै ना? बेयाव 80 जना थाखायदों ना साहा बिलाइ खानो? नै ओरैबो नायदों नै लोगोफोर। हा, 100निखाना? 100नि बारा दंखायोना बेयाव साहा बिलाइ खाग्राया। ओरैबो साहा बागान आरोखि ना लोगोफोर, बे ओरैजायबो। बांगालफोरासो गायदों ने? हा? बांगालफोरासो गायदों। बांगालफ्राखासो ओं, ओरैजाय बांगालफोरसो बांसिनखा औ। बर'फोर साफा सानै दं होनदोंलै वेस्ट बेंगलावहाय। अब्लाबो नुलाबायाना ब्र, फुरा बांगालजोब। ओरैबो साहा बागान, ओरैबो साहा बागान आरोखि ना लोगोफोर। इउ केन सि भिउआ, बेखौ नाय आरोखि ना लोगोफोर। ओहो, जों बर'खौ फाथा होआलै। ओरैजाय ओरैबो नायबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। साहा बागाना फुरा सेक्सि नांदों आरोखि ना भिउआ। लोगोफोर, नायलांबाय थाबानो जायो आरोखि ना। भिडिअखौहाय स्किप खालामनाङा लोगोफोर। मोजां बानायगोन आं लोगोफोर, दिनैनि ब्लगखौहाय मोजां बानायनो नाजागोन आरोखि ना। नोंथांमोना सापर्टल' खालामबाय था आंखौ लोगोफोर। आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना गालांबानो जायो आरोखि ना लोगोफोर, आरो लोगोसे शेयार खालामना होबानो जायो। दे होमबा लोगोफोर, नायलांबाय थाबानो जायो। लोगोफोर, माने माखासे लोगोफोरा दाबो फैया आरोखि ना, थाबोबाय। जोंनि सासे लोगो दंफावोमोन आरोबावमोन, ओमफ्राय बेबो गैला आरोखि ना। जों दाबो सिलिगुरि मोनाखै लोगोफोर, मोनहां मोनहां जानानै दं आरोखि ना, दाबो मोनहैथाराखै। मेंनाया जाला, फुरा हाग्रा हाग्रा जाबाय आरोखि ना लोगोफोर, फुरा हाग्रा साहा बागान। गारि जाबाय थागौरालाय गोमासानो हाबलायदों लोगोफोर। ओरै नायदो नै, फुरा हाग्रा जोब आरोखि ना लोगोफोर। लामानि भिउआ फुरा सेक्सि नुखायो, हाग्रा हाग्रा थाबाबो ना मा होनो लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर नोंथांमोना भिउफोरखौहाय। अ माइ गड, मेंबाय आरोखि ना, बिराद मेंबाय लोगोफोर। गरमा दा बिराद थिं थिं आरोखि ना, आरो बोथोराबो बिराद गरम ना लोगोफोर। उफ, दैबो गांबायना आंना बेगावसो दैया, फाग्लासो बख'नो रोङाखै। अभार टेपल' खालामलाखायोलै लोगोफोर। नायदो, बिदियावनो एक्सिडेन्ट जालाबायो, बिदियावनो एक्सिडेन्ट जालाबायो, बिदियावनो गुब्रा जालाजोबखायो फाग्लासो। सल' लोगोफोर, ओमफ्राय माने जों ओंखाम जानोसै आरोखि ना। ओरै लोगोफ्रा जालाजोब्बाय, हरैजायबो जाबाय, ओरैबो जाबाय आरो ना। ओमफ्राय नै दिदि बर'आ जाया नै बे ओंखाम। नों जायाना? जामारा दा ओरै मा लादों नों आखायाव? बेखौल' लोंमारगोन दा नों? जानाङालै, दे जादो ब्र, जादो। होमबा जों जागारसै आरोखि ना लोगोफोर। स' लोगोफोर, जोङो बाजै आइ हटेलावहाय ओंखाम जादोंमोन आरोखि ना। ओमफ्राय जों दा बाजै आइ हटेलनिफ्राय थांसै आरोखि ना लोगोफोर। ओंखामखौ जाखांबाय जोङो, ओमफ्राय माखासे लोगोफ्रानो नै ओंखारफिनबाय आरोखि ना। जों बाइकखौ सालायलांफिनसै लोगोफोर, सालायनायखौ आरोखि ना। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादोलाय। आङो बेरायहैसै लोगोफोर बाजै आइ हटेलखौहाय। नै बेनोमोन आरोखि ना लोगोफोर, नैबेयाव लिरनाय दं बाजै आइ हटेल। बेयावनो जादोंमोन आरोखि ना जोङो। जों दा गासिबो ओंखारलांफिनसै। दा नै गारि फैदों, भइसखौ मोजां खोनाय नङा लोगोफोर। ओरैजाय माखासे दं आरोखि ना। ओमफ्राय नै ओरैजाय बेनोमोन लोगोफोर हटेला जों ओंखाम जानाया। ओमफ्राय जों दा ओरै दावगासिनोसैलाय आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय दा नै दाहाय जानो थाखाय मेथाइ लादों आङो। हाब, गारिया हाल्ला खालामलायोलै। जों दा ओंखारलांफिनसै लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादोलाय आरोखि ना लामानि भिउफोरखौ नायलांबाय थादोलाय आरोखि ना लोगोफोर। थांसै जों लोगोफोर, नै बे हटेलनिफ्राय थांसै आरोखि ना। दा नै साइकेल सालायनायखौ स्टार्ट खालामफिनसै। मेंबायलै। नैबेखौहाय दोननांगौथाय लोगोफोर। थ' स' लोगोफोर, जों दा नै साइकेल सालायनायखौ सुरु खालामलायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहाबो नायलांबाय थादोलाय आरोखि ना। दा नै आंनि उनाव मानसिफोर दं आरोखि ना, मानसिफोर माने आंनि लोगोफोर दङ। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। आङो र' बे केमेराजों देखायनि लोगोफोर। स' लोगोफोर, नै नायबानो जाबाय, बिराद सान्दुं गोसा दायो, बिराद सान्दुं आरोखि ना। अखा दोमैबालाय हामगौमोन आरोखि ना लोगोफोर। अखा दोमैबाथाय माने सालायनो साबसिन जागौमोन। दा नै ओरैजाय डिडि ब्लगाबो भिडिअ बानायदों। स' लोगोफोर, नायलांबाय थादो होमबा। थ' गाइस, नैबेयाव फ्लाइट गोगोम गिदिर बानायना दोनो आरोखि ना। बेबा मा जायगा होनो मिथिया आरोखि ना। बिराद गारि बिहिर नै लोगोफोर, बेयाव टाउन आरोखि ना। थ' लोगोफोर, जों दा थांगासिनो दं, दाबो मोनाखै आरोखि ना। नै गोगोम गारि बिहिर ओइ आरोखि ना लोगोफोर। फ्लाइटआ दा वाइसआव होनायखाय मोजां नुनाय नङा लोगोफोर फ्लाइटखौहाय। बेखायनो आं र' ओइलाबैनो आं वाइसआव होदोंना लोगोफोर, गोलाव गोलाव नुदों जानो हागौ नोंथांमोना। अब्लाबो नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर, भिडिअखौहाय स्किप खालामनाङा आरोखि ना। आरो आंनि भिडिअखौ नायदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जायो आरोखि ना आंनि चेनेलखौ लोगोफोर अननानै। थ' लोगोफोर, होनबा जों थांगासिनो दं, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। थ' लोगोफोर, हासिमारा मोनबाय आरोखि ना। जोङो हासिमारा सिलिगुरि खाथियानो होनजायो आरोखि ना लोगोफोर, ना सिलिगुरियाखाथाय मिथिया आरोखि ना। ओमफ्राय नै मा होनोमोनलाय, हासिमारानि साहा बागाना जोबोद गुवार आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय ओरैजायबो साहा बागान दं नै लोगोफोर, नायना लादो, बिराद गुवार आरोखि ना लोगोफोर बियो साहा बागाना। आं फिसा सानदोंमोन ओइनिफ्रायनो, आं दहाय फ्लाइट देखायनाया बेनिफ्रायनो बिराद गुवार लोगोफोर। नायलांबाय था लोगोफोर। नै लोगोफ्रा, आंना लोगोफ्रा बोरै नांदों? बोरै नांदों? मोजां ना? मोजां। थ' लोगोफोर, सिलिगुरिखौ आं दहाय मोनसे मोनसे होनबाय थादोंमोन ना। सिलिगुरिया बेसेबां किल'मिटार खिथादों मोसौनो? स' लोगोफोर, 131आनो दं आरोखि ना दाबो लोगोफोर। मिनिनानै थैगोनसो आं, मोनसे मोनसे बायदि मोनबाय थादोंमोन। ओमफ्राय दाबो 131ल' किल'मिटार दङ, दंबावो आरोखि ना लोगोफोर गोजाना। फाग्ला बायदि जागोन, गाबोनसो मोनहैगोनदां लोगोफोर जोङो सिलिगुरिखौहाय। ओमफ्राय ओरै नायदो नै लोगोफोर, साहा बागान, ओरैबो साहा बागान। माबाया मा होनोमोनलाय, भिउआ नायदो आरोखि ना लोगोफोर, बरियाखा। ओमफ्राय नैबे बै नुहुरदोंना लोगोफोर ब्रिजआ, बेजों ट्रेन खारो ना गारि खारोथाय मिथिया आरोखि ना। दा दावखोबासो मोनसिगोन, नाहरबासो। फ्लाइअभार नै ट्रेन गोम दं माहायबा ओरैजाय लोगोफोर। साहा बागानाव नाय लोगोफोर, साहा बागाननि भिउखौहाय ओरैजायबो नाय, ओरैजायबो नाय लोगोफोर, नायदो आरोखि ना भिउखौहाय। अ माइ गड, बेबो नुहादों माथोलाय थिगसेनो फ्लाइअभारखौ जोमैजों माजों। नायदो नै लोगोफोर भिउखौहाय, दाबो मोनहैथाराखै आरोखि ना। बिराद गोजानाव माथो सिलिगुरियालाय, 50आनो मेरला दंबावो। नै बेजों ट्रेनसो खारोदांलै आंनिबा लोगोफोर, गोजौजोंहाय ट्रेन खारो बायदिसो मोनलाङो आं। जाला गाइसमोन, मेंबाय आरोखि ना, होद मेंबाय। थ' गाइसमोन, ओरै नायदो नै लोगोफोर हाजोखौहाय, हाजोनि भिउखौ। ओमफ्राय ओरै नायदो नै दैखौहाय, फुरा हेभि आरोखि ना लोगोफोर। भिउआ सेक्सि नुखायो लोगोफोर भिउखौ नाय लोगोफोर भिउखौहाय। ओरैजाय ट्रेन खारो आरोखि ना, ओमफ्राय ओरै गारि खारो, ओरै ट्रेन खारो लोगोफोर। नाय आरोखि ना लोगोफोर हाजोनि भिउखौहाय। You can see गाइसमोन, you can see heavy. नायनो लोगोफोर जोमैया दा। ओइ मा जाखो ब्र? हेलौ, नायदो आरोखि ना नै लोगोफोर। र' आंबो दसे थाथ'नि, नोंथांमोन देखायनो आरोखि ना आं भिउखौहाय। अ माइ गड गाइस, भिउआ नाय, भिउआ ओरै नायदो नै लोगोफोर भिउआ, हाजोनि भिउखौहाय। हाजोनिफ्राय फुरा ओरै दै फैनाय आरोखि ना लोगोफोर। ओरैजाय ट्रेन खारलाङो आरोखि ना। स' लोगोफोर, नायबानो जाबाय आरोखि ना। थ' गाइस, नैयाव बाबा हनुमान दं आरोखि ना, नायबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय बेखौ मा होननाय नुनानै लाखिदों आरोखि ना आं लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर दाबो सफैयाखै। ओमफ्राय दा नैबे बारस'नो नागिरदों आरोखि ना, गारि नायगासिनो दं लै लोगोफोर। र' आं जुमबोनि लोगोफोर, नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना। नै नै बेलाय माबायदि नुथाय लोगोफोर, फुरा बोगथाबथारदोंमोन आं नै। हम तो जाना पड़ेगा होनदों नामा? साइदजों गारदो थांसै आहा गिलांलां लोगोफोर। नै आं बेनो होनादों आरोखि ना लोगोफोर, जाबाय आरोखि ना, गिलाङोबो आरोखि ना आं लोगोफोर, आरामसे जाबाय आरोखि ना। खालो खालो, कुछ नहीं करेगा। और कहीं कहीं और कहीं नहीं क्या? हिन्दीबो बारा रोंजोबा आं लोगोफोर। लोगोफोर, बाय बाय बंधु, फिर मिलेंगे, बाय। स' लोगोफोर, आं बेनो मेथाइ होबाय आरोखि ना, एसे मोनसे बिस्कुट होबाय आरोखि ना, पेकेटसे नै लाखादोंमोन आङो लोगोफोर। स' लोगोफोर, औ आं गिलांबायसोमोन दे, गिबायमोन रा आं ब्र', आरामसे जादों, जेबो खालामाखै। स' लोगोफोर, जलदाफारा नेसनेल पार्क मोनबाय आरोखि ना। ओमफ्राय दा नाय ओरैजाय नायदो आरोखि ना, आसामनि गान्दा दं लोगोफोर, मुखुत बानायनानै दोनो आरोखि ना। नै गोजौआवबो दङ, ओमफ्राय बैयाव मैसो दं आरोखि ना लोगोफोर, मैसो फटक लालागासिनो दं। नै ओरै नायदो आरोखि ना, मैसो बानायनानै दोनदों, हेभि नुखायो दा दासौलै दासौ, बरिया बानायनानै दोनदों आरोखि ना लोगोफोर। ओरै नायदो नै लोगोफोर, जलदाफारा पार्क। दा लोगोफोर, माबाया मा होनोमोनलाय, पार्कआ बन्द' जाथ'ना दं आरोखि ना लोगोफोर, दा हाबनो मोननाय नङादां, हाबनो मोना नो लोगोफोर, सिङावहाय हाबनो मोना आरोना। रायमनानि बादि पार्कआ लोगोफोर, क'क्राझार थिंजायनि बायदि नायदो आरोखि ना लोगोफोर। बोरै मोनदों, बोरै मोनदों? सिन्था साजोब्बाय ना? ओमफ्राय अनजालिखौ गोसोखांगोन ना गोसोखाङाखै? स' लोगोफोर, जों दा बेयावनो दसे खिनि थाथ'लायबाय आरोखि ना, ओमफ्राय दसे थाथ'नानै दावखोनोसैलाय। नैबे मैसोखौ हेभि मोनदालां लोगोफोर, मुसुखा आरोखि ना लोगोफोर, मुसुखा सिमेन्टजों बानायनाय। गोजौआवबो दं माबा बानायनाय, मा होनोमोनलाय, गान्दा र' बैयाव मोनसे दं लोगोफोर, बेखौ देखायनि आं लोगोफोर, देखायनि आं। भिडिअ लादों नामा नोंलाय? स' लोगोफोर, नायबाय जाबाय आरोखि ना। नैबे आंनि उनथिंजाय आसामनि गान्दा लोगोफोर, फार्स्ट टाइम ओरै माबाथिं मा होनोमोनलाय, सिक्किमथिं फैबाय आरोखि ना आं लोगोफोर, ओरैजाय फैबाय दाखोमोन आं फार्स्ट टाइम आरोखि ना लोगोफोर। थांसै जों, अखा हाहां जाबाय। थ' गाइसमोन, जोङो नैबे मोनसे दखानावहाय ब्रेकफास्ट खालामफिनबाय आरोखि ना। ब्रेकफास्टथ' नङा, माने सारि लोंनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर। बेखौ मा गामि होनोमोनथाय मिथिया आरोखि ना आं लोगोफोर। ओमफ्राय साइकेलखौ ओरै दोनबाय आरोखि ना जोङो, ओमफ्राय नैबे दखानावहाय साहा एरि लोंनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोना नायलांदोलाय आरोखि ना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोखि ना। स' लोगोफोर, जोङो चावमिन जानोसै आरोखि ना। ओमफ्राय नै दिदि ब्र' जाबाय, आं जानोसै आरोखि ना। माखासे मानसिफ्रा जाबाय, ओमफ्राय जालानो बिसोर दा बानायगासिनो दं लोगोफोर दा माखासेफोरखौबो। ओमफ्राय जों दा जागारसै आरोखि ना। स' लोगोफोर, जोङो माने जाखांनानै ओंखारबोबाय आरोखि ना। दार्जिलिं सिक्किम औ दे लोगोफोर, बर' आरोखि ना लोगोफोर, सासे मानसि सिनायनाय, सिनायनाय माने गाब्रैहरबाय आरोखि ना बर' मानसि लोगोफोर, बहाय थांनो होननानै। नै बेयाव हन्दा श'रुम नामा, हन्दा श'रुम। जाखांना ओंखारबोलायबाय लोगोफोर। नै नायदोलाय, बेलासि जालायबाय आरोखि ना लोगोफोर, लामानि भिउखौहाय बेलासि बेलासि जालायबाय। दावराय दावराय बै सिङाव हाबबाय। स' लोगोफोर, जोङो माने नै ORS, ओमफ्राय नैबेयाव गेसनि मुलि दं आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय जोङो दिनै माबायाव थांनाय जासिगोन आरोखि ना, जलफाइगुरियाव लोगोफोर। ओमफ्राय दा नै जलफाइगुरिनि मा गामि होनथाय बेखौ दहाय सोंदोंमोन आङो, बावगारबाय गामिनि नामखौ। गारि फैदों दै उनथिंजाय, ओरै थाबायनांगोन लोगोफोर। ओमफ्राय जों दा हटेलावहाय ओंखाम जानोसै आरोखि ना लोगोफोर। जोङो नैबेखौ लाबाय देहानि थाखाय लोगोफोर, ओमफ्राय गेस जाबा नैबे गेसनि मुलिखौ जानो लाबाय आरोखि ना। र' फैसा लागा, फैसा लागा। अच्छा लगा तो। अच्छा लगा ना? आচ্ছা, ठीक है। स' लोगोफोर, जों दा ओंखामखौ जाना लाग्रोसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जायो आरोखि ना। स' लोगोफोर, जोङो ओंखाम जानानै लाग्रोसै आरोखि ना। नै माखासे लोगोफ्रा जाग्रोबायानो होनजाबाय। ओमफ्राय जों दा दहाय फार्मासि थांदोंमोन ना। र' जाबाय ना? जाबाय, जाबाय ना? नै ओरैजाय जागासिनो दं दिब्रमोन जागासिनो दं ना। ए नों नायदोंसो मोनामफुदोंसो नै सासे दं। स' लोगोफोर, जों जाग्रोसै आरोखि ना। ओमफ्राय दा ओरैजाय दङ सबाय बिमा, ओमफ्राय नैबे थालिर दाउखाजों माजोंथाय आलुजों होदोंदां, ओमफ्राय नैबे दालि जहल। लोगोफोर, मिरामिस जानोसै आरोखि ना दिनैहाय। मैया दावदै जानाय जादोंमोन ना, दिनै मिरामिस जानोसै लोगोफोर। होमबा जों जाना लाग्रोसै। होमबा लोगोफोर जोङो, स' लोगोफोर, जोङो ओंखाम सोंखाम जाखांनानै दा दिनैनि लाहार फाहार जाबाय आरोखि ना। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो बेखिनियावनो फोजोबसै आरोखि ना आं लोगोफोर। ओमफ्राय बे दिनैनि सिक्किम टु दार्जिलिं एपिसड 2खौहाय बेयावनो फोजोबसै लोगोफोर। ओमफ्राय माखासे लोगोफ्राबो उन्दुबाय, जों साब्रैया उन्दुवाखै आरोखि ना, सोरहाबा लोमजाबायबो आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय I hope दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मोजां मोनबायबा please like, share, subscribe, comment खालामदोलाय आरोखि ना लोगोफोर। बोरै नांदों दिनैनि भिडिअखौहाय नायनानै नोंथांमोननि सायावसो आरोखि ना लोगोफोर। आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना गालां आरोखि ना लोगोफोर, ओरैनो थांनाङा आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय आंना दा गारमायाबो थिग गैया, दै गुदुं लोंना लानांगोन दा लोगोफोर। ओमफ्राय मुलि लाना मुलि लोंनांगोन दा, नङाबा जानाय नङा गगा मोननायनि गुजुनायनि। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आरोना। बाय बाय लोगोफोर, बाय बाय गासिनिसिमबो, गुड नाइट आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय जों दा नै बेयावनो थाबाय आरोखि ना लोगोफोर, माबा खाथियावनो, मा गामि मोनथाय बेखौ बावबायलां, दहाय बोरैबा गामि होन्दोंमोन, जायखिजाया बेयावनो थाबाय आरोखि ना जोङो। ओरै नायदों नै फिल्ड खाथियावनो आरोखि ना लोगोफोर, मेन सेर। ओमफ्राय सिखावबो दं होनदों लोगोफोर बिथिंजाय। ओमफ्राय साइकेलफोरखौबो थाला होनानै दोननांगोन आरोखि ना। स' लोगोफोर, बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट थाबैनो लोगो मोनगोन आरोखि ना। बाय बाय लोगोफोर। बे दिनैनि सिक्किम टु दार्जिलिं राइडआ बेखिनिल' आरोखि ना लोगोफोर, माने बेखिनियावनो थाथ'बाय आरोखि ना लोगोफोर। ओमफ्राय गाबोन फुङाव लोगो मोनसिगोन। बाय बाय लोगोफोर, बाय बाय।